खुलुमबाय आंनि चेनेलाव गासिखौबो बरायफिननाय थाबाय लोगोफोर दिनै आं नोंथांमोननि गेजेराव आरोबाव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय आसा खालामो नोंथांमोना दिनैबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै लोगोफोर नै आं सेवालि बिबार लादों आरोना ओमफ्राय बे सेवालि बिबारखौनो दिनै अनला संनो नागिरदों लोगोफोर अमा बेदरजों नोंथांमोना जायोना जाया सेवालि बिबारखौ आं जोबोद मोदोमनाय मोनो जों बर'फोराथ' गासिबो जाखायोना मिन्थिखागोन सेवालि बिबारानो माने ओरैबायदि मोदोमो आरोना लोगोफोर बिनि बारफुंनायानो माने गोसारजोबखायो लामाथिं थांबानो बिनि बारनायखौ मोदोमजोबनाय मोनखायो आरोना हराव बारो आरो फुङाव सिरिजोबो आरोना लोगोफोर दिनै अनला जानो नागिरदों आरोना सेवालि बिबारजों ओमफ्राय ओरैनोबो गोथाव जायो आरोना बियो ओमफ्राय दिनै अमा बेदर लोगोफोर नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो आं बे सेवालि बिबारनि अनला खारै लोगोफोर एकदम मोदोमनायानो बिराद मोजां आरोना लोगोफोर नै Kaya, das tay din ay. Derbong nanggo dang. Nay logofor जोंहानि लेस्रिया थाइबाय मोन आं गायनाय लोगोफोर लेस्रिया हा एसे दांनो गोरलै मनुसुवा सं मनुसुवा जाबाय नै लोगोफोर आं बिबारखौ सुनानै लानोसै नै लोगोफोर अनलानि माइरंखौ होजोबो आरोना एसेल'सो होगोन बेखौ आं ओरैनो फिथा जानो होननानै सोमदेरफादो लोगोफोर मा फिथा होनो बेखौ एंखं नै लोगोफोर बानलु सामब्रामा रेडि जाखाबाय बेखौ देनानै लाखानोसै आं दाना संनो स्टार्ट खालामसै लोगोफोर नै लोगोफोर अमा बेदरा आं एसे रुनानै लाखाबाय नै लोगोफोर थावखौ एसेल' होबाय आं अमा बेदरा मेजेम ओंखारहोगोन नालाय आरो अनला खारैसो नालाय ओंखायनो थावखौ एसेल' होबाय सामब्राम होलाया Ini logofor Boroni थाव Sewali bibarखौ लगायखानोसै ओमफ्राय दै होनोसै नै लोगोफोर दै होजोब्बाय गोदौबाय थादो दामाला बेदरखौ साफानो रुइखासिगौ रुग्रोनानै होनो नांगौ होननानै नै अनखौ होनोसै लोगोफोर देखांखाबाय Sewali Sewali Bodo
Udah ini ya, Pak. Kini ya, kola sapri. Au. Harus bilai. Untuk balik ke peran, ayah nak beda kubakan saya. Beda kubak balik ke peran. Mereka geper Ondla wngkhri जाबाय मोनबाय मोदोमजोब्बाय Sewali bibar nizam sama Ondola Nah, lagu berzira hansai. Tapos. Nilagay ko yung Ondla kaya ng bahay. Nilagay ko. लोगोफोर आं जानोसै आरोना जानायखौ आं देखायथ'ला लोगोफोर आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला प्लिज लाइक आरो शेयार खालामनानै होदो चेनेलाव गोदानब्ला अननानै साबस्क्राइब खालामदो अब्ला लोगोफोर आंनि दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय नेक्स्ट गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावसिगोन थेंक इउ बाय बाय